Angna बायसे मोजां खाफाल बिब'फोरजों अबाव बेरायगोन नोंथांमोन आं देखायगोन दे माथो बेरायाबालाय गारिबो खावजायो नालाय आंहा बेरायबाय थानोसै आङो रागा जोंबाय गारि खावजानायनि ओमफ्राय अबाव थांगोन अबाव बेरायहैगोन नोंथांमोन देखायगोन दे आङो अबे जायगायाव थांनो नागिरदों आङो बाव थांखांखाबाय फार्स्ट टाइम ओमफ्राय आङो दिनै फाइनाली सेकेन्ड टाइम थांनो मोनसिगोन बिराद खाफाल गोनां आरोना खाथियावनो होमबाबो मोजां मोनो आरो बिदि थांनो मोनोबा नै बिब'फ्रा आंना सुन्दुरि सुन्दुरिथार नोंसोरबायदि बिब' मोननाय नङा आं आब'मोन आब'आ माने पुरा आर'नाइ सारनाइ सोबावबाय आरो ओमफ्राय आब'नो जों मा होनो रोंबावनो ओमफ्राय थेंक इउ दे आब' थेंक इउ सर दे हेल' लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबाय ओमफ्राय नै माने फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना नैबे आब'खौ नैबे आब'खौ फार्स्ट टाइम लोगो मोनदों नालाय ओमफ्राय नैबेथ' आंनि आब'खौ नालाय माने जों ज'यै दा फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय मोजां मोनदों आरो आब' लोगो मोननानै दे आब' लोगो मोनना मोजां मोनबाय दे दिनैसो फार्स्ट टाइम जाबाय आंहा फट' लायासै ना दे फट' लानो फैदो साथामबो फै फट' लानो नाय आं हाला लोगो फट' लानो दे मानो बिदि लाबोनांगौ नोङो बायदि लोगोखौ आंनाहाय औ बेलेगा बेलेग जोंना बेलेगखा गाबनोसो ओंखारबाय जोंना गलायबो सानैजों सिगिं थालायलायो मोनसे ब्लगबो खालामलायो जोङो मिथिबायना आं मिथिबायना ओंखायनो नों आंखौ आं थांबासो आंखौ लोगो मोनबासो मिथिगोन होनबाय थादों आरो बिदि ओंखारलायबाय आंखौ उनावसो बिदि सानैजों बेखौ दासो बानायगासिनो ना जाजोबाखै खामानि बैयो सिङाव मोजां आरो हाब्रुजोबबाय सानाव बारा फैयाना बेलासियावसो मोजां नालाय जाजोबाखै नालाय आयो आंना माबाया फबा बावबाय गिरखारबाय नालाय फाइनालि आङो सेकेन्ड टाइमाव मोनफैबावबाय नै अखा हादोंना नैबेयाव अखा हादोंना गैया दासो बानायगासिनो बे बानायगासिनोबो सनाया नै फट' खेबग्राया बेस्रा फट' खेबबाय थानांलायो ओरैना हरनानि पुरा माने मा खालामनो फोलैबाबो माने देरसिनगासिनोसो माने फटक सटकआवबो हाबपांगालिलिल' नुग्रा जाबाय फटक लाफैलायबाय सेलफिनो आरो सेलफि लाफैलायबाय बार बारदों पुरानो माने आं फ्रकसो मोनदों प्रपार गिदिर खालामबाय थानो नागिरदों आब' आलासिना अदालगुरिनिफ्राय माने बिसोरो फैफेराखै नालाय ओमफ्राय आङो बिसोरखौनो माने बेरायनो माने देखायनो लाबोबाय आरो नुफेराखै नालाय बाव बाथौ खेराइ रिजर्टआव फैफेराखै नालाय ओमफ्राय बेखौहाय फटक सटक लाफैलायबाय नै दा सेलफि लाबाय नै फटक खेबबाय नै फटकआलाय आरो खेबनांखागोन ना मेम'रि थानांखागोन फटक लादों मालाय मालाय फटक लानो जोहोलिफ्रा बिराद गोरोंथारलै जोहोलिफ्रा मालाय बिलोगो सानैजों नै नुबाय माबायदि फटक लादों बिलोगो सानैजों जोहोलिफ्रा
फट'खौब्रे फिसाजोखौथ' इथ'जा फट'ग्राफार फिसाजोखौथ' फट'ग्राफारसो खालामो जोंनि सनाखौ मामायाव बिथिङाव सिना हरो होबाय दे नों फैफाबाय था आखाइखौ सिमाव नाङा दे फैफाबाय था फैबाय था खेबबाय था जाबाय दे अरजाला थाब केमेरा भिडिअ लादों आंखौ बन्द' खालामफैदो नानिखौबो ओरैनो हरसै नानि ओरैजाय नाहरो बुजिरायनो रायलायबाय थादो आरो फिसा जिउ नानलाब्ला फाराव बिरलांबाय नांला दे नङा आं संनो दा लास्टआव सुदों आङो बाराय माबा जादों दे लाबसै गोजोनथों लाबोदो रायलायलाबाय थादो बिसिना आं खालामखासिगोनलाय मोजां मोनदों आं बाव फैनानै बिराद बेरायफैनानै गोसोखौ मोजां मोनो बेरायफैनानै जाजोबबाय गोसोनिफ्राय सान्दुं दंबा मोजां नङा औ नैबे बिफाङा जाजायो नामा नैबे बिफाङा फाननाय नुयो माथो आमफ्राय लिसु फिसा दे आब' मालाबा थांसै आगै मालाबा लोगो मोनलायफिनगोन दे ओइ हजोंना सानसे हाफांगालि ने मालाय नोंहासो जा फिट नायलाय आब' नोंनो सुन्दुरिसिन आब' जोंना सानजि मोखां दाला मोखांसो आब' बिनानाव फैदो आब' औ फैगोन दे आगै बाय बाय औ बाय जोंबो दा दसे थानानै थांफिनसै आरो जोंबो दायो दसे थानानै थांसै आरो थांसै होनबा लोगो दे आरायगौबो थाला गोजोननाय थाबाय दे जोंना फट' खेबगासिनो बाव फाइनालि गुमैया बङाइगाव मोनफैबाय नै गुमै नों खिन्थाहराखैबो एडभान्स आं हठात फैदोंलै ओरैनो सारप्राइज